हेल' लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों बयखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासे नायलांगोन। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअ आपडेटआनो जादों एसबी भिडिअ बेनारजों दिहुनजानाय आबुं मोनसे सुंद' सावथुननि सायावनो आपडेट लानानै फैदों। बे सावथुनाव गुबैयै फावखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी, अनिल कुमार नार्जारी, मनीषा मोसाहारी, बिश्वजित बसुमतारी, प्रन्जय नार्जारी आरो बे सावथुननि स्ट'री, स्क्रिप्ट आरो डिरेक्सनखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी। आरो बे सुंद' सावथुननि टाइटेलनि मुङानो जादों आइवी फिसा। लोगोफोर, बे सावथुनखौ बिथांमोना रिलिज खालामनानै होबाय। दासिमबो सोरबाफोर नायाखैब्ला एसबी भिडिअ चेनेलाव थांनानै नायहैनो हागोन आरो आंनि डिसक्रिपसनावबो लिंकखौ होनानै दोनदों, चेक खालामहैथां आरो हाजासे सापर्ट खालामदो आरो लोगोसे आंनि चेनेलखौबो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आंनि गोदान भिडिअ नायबाय थानो थाखाय।